बिटिआर गोजोन गोरोबथाया 5 बोसोर आबुं जाबाय। बे 5 बोसोराव दिनैसिमावलागै बिटिआर गोरोबथानि गेजेराव जिखिनि दफा दङमोन बेखिनि दफाया आथिखालाव बेसेबांसो मावफुंजाखो आरो बेसेबांसो आद्रा थाखो आरो बे आद्रा थानायखौ नोंथांमोना माबायदि लांनो नागिरो? दा बिटिआर गोरोबथानि जुदि बाथ्रा बुङो दिनै 5 बोसोर आबुं जाबाय 2020 मायथाइनिफ्राय लानानै आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव जि गभर्नमेन्ट बियो 4 बोसोर कमप्लिट जाबाय। बिटिआर गोरोबथाया माबादि मावफुंजायो बेखौ जुदि सोङोबा बिटिआरआ 6 शिडिउल आरो 6 शिडिउला 2003 आवनो एक्सटेनसन जादों प्लेन्स एरियायाव। बे हिसाबै प्लेन्स एरियायाव थानाय ट्राइबेलफोरनोबो 6 शिडिउलखौ होनांगौ होननाय जि मोनसे प्रभिजन संबिधानाव बेखौ 2003 आवनो एमेन्डमेन्ट खालामनानै एक्सटेनसन जादों। दा बिटिआर एकर्डनि गेजेरजों 2003 मायथाइयाव जि 6 शिडिउल एक्सटेनसन जादों बेवहाय मोनसे पावारनि अगमेन्टेसन एबा एरिया अगमेन्टेसननि बाथ्रा फैदों आरो मर पावारनि बाथ्रा फैदों। आरो बे एकर्डआ बुंनो थाङोबा मोनसे ओरैबायदि लं माने टार्मनि मोनसे प्रसेस। दा हमनानै लादो दिनै बिटिआरनि सिमाया पासनायाव जोबदों खिन्थु जों बाहाय मोनसे प्रिन्सिपलाव एग्रि खालामनो हाबाय जे बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायनांगौ। दा बेयो मोनसे गोलाव प्रसेस। बेयो दिनै गाबोन जोबनाय जिनिस नङा। बेयो मोनसे उनाव मोनसे दासिमाव 60टा गामिखौ सोबाय। 60टा माने 60टा नङा, जोंनि डिमान्ड होनाय गामिफ्रा साब भिलेजमोन। थ' बै साब भिलेज फिसा फिसाखौ 3 4 ज' खालामनानै मोनसे गामि बिदि हिसाबै 60 बानायनाय जादों। खिन्थु बे नाम्बाराव 60 होनदोंब्लाबो टटेल जों डिमान्ड खालामनाय एरिया दिनै 250टा बा बिनि एसे बारा हाबबाय जानांगौ। दा बिदिबा जों बेसेबां गामि सोसनबावनांगौ बिनि मोनसे पर्यालोचना जाबाय थादों, आलोचना जाबाय थादों। आरो जों बेखौ नायनो गोनां जादों जे माखासे गामिखौ उइमजिकेलि सोसनलांनायाव ससियेल टेनसन जागोन। गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि सेन्टिमेन्टनि खोथा जों आरो टेनसन लुबैयाखै, खिन्थु जों जेरैखि जाया जों लुबैनाय एरियाखौ मोनजोबनांगौ। सेकेन्ड खोथाया जाहैदों मा बाहाय डाइरेक्ट फान्डिंनि खोथा फैदों। डाइरेक्ट फान्डिं मिन्स मा? डाइरेक्ट फान्डिंआ एनुवेलि जि मोनसे बाजेट एल'केसन फैयो बे डाइरेक्ट फान्डिं जाया मालाबा। बे स्टेट गभर्नमेन्ट थ्रुयैनो फैगोन। 800 crore स्टेट गभर्नमेन्टआ हरगोन आरो स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ इनस्टलमेन्ट बेसिसाव हरगोन। गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बाजेट फैया डाइरेक्ट। गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बाजेट फैया, बाजेटआ स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो फैयो। स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ डाइरेक्ट फान्डिं खालामनाय मानायनि खोथा गैया, काउन्सिलनो हरजोबो, काउन्सिला बेखौ बोरै बाहायो। खिन्थु डाइरेक्ट फान्डिंखौ लुबैदों मा बै माबायावसो जायफोरनाखि प्रजेक्टसफोर लायो गभर्नमेन्ट अफ इन्डिया। जेरैहाय दा पिएनआरडिनि आन्दारावबो फैसा फैयो, बेबोथ' नोङो डाइरेक्ट फान्डिं जेबो गैया बेवहाय। दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे आन्डारस्टेन्डिंजों काउन्सिलनो बेखौ नायनो होदों। आदारवाइज पन्सायती राज सिस्टेमाव स्टेट गभर्नमेन्टहाबो गावनि ओनसोलफ्राव बुंनांगौ बारा थाया। ब्लक वाइजआव फैसा फैयो आरो पन्सायत लेभेलाव खामानि जायो। खिन्थु दा बिटिसि ओनसोलाव पिएनआरडिनि खामानिखौबो मावनो थाखाय काउन्सिलनो पावार होदों। आरो दा जोंनि गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों बेखौनो थिग खालामनो नागिरदों जे बियो काउन्सिलनि एक्टेराव थानांगौ। बे एमेन्डमेन्टआ कमप्लिट फैयोबा खालि बिटिसिनिल' जानाय नङा, सिडिउल एरियायावनो जाजोबगोन। लोगोसेयैनो दा बिसिडिसिखौ लिगेलाइज खालामनांगौ। बेवहाय मोनसे कमिटि दङ आरो बे पिएनआरडिनि जि पन्सायती राज सिस्टेमनि फैसा बे फैसाफ्राबो बिसिडिसियावनो हाबफैनानै मावनो हानायनि मोनसे सुबिदा जानांगौ। फारसेथिं डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्राया जाहैबाय मा गिदिर गिदिर प्रजेक्ट जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया हरो, जेनेबा दा 1500 कोटि थाखा पेकेज हरगोन, बे फैसाया दानि सिस्टेमाव फार्स्ट इन्स्टलमेन्टआ गभर्नमेन्ट अफ इन्डिया जेखौ हरगोन बे स्टेटनि एक्सचेकाराव फैयो। आरो स्टेट गभर्नमेन्टआसो जेनेबा हमनानै लादो 1500 कोटिनि 700 कोटिखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया हरबाय, बियो स्टेटनि एक्सचेकाराव जमा जाफैबाय आरो बेनिफ्राय स्टेटआ बे 700 कोटिनिफ्रायबो आरो 50% बिटिसिनो हरगोन, बेनिफ्राय इन्स्टलमेन्ट बेसिस। खिन्थु जों जुदि स्पेशल पेकेज आरो प्रजेक्टनिसो फैसा जेराव स्किम सोलियो, जेराव प्रजेक्ट सोलियो बाहायसो डाइरेक्ट फान्डिं जागोन। थ' बे जायोबा
मा जागोन डाइरेक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिटिसिनि एक्सट्रेकाराव 50% खौ हरनांगोन आरो बेनि इउटिलाइजेसन होयोबासो आरो माखासेखौ हरगोन इनस्टलमेन्ट बेसिसआव दा बेखौ नों डाइरेक्ट फान्ड दा बेखौ लाबोनो थाखाय दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे एमेन्डमेन्ट लाबोगासिनो दं खालि बिटिसिल' नङा अल 6 शिड्युल एरियायावनो नों मोनसे जिनिसखौ नायनो थां जे जेला बिटिसि एकर्ड जादोंमोन नामावसो बिटिसि एकर्ड बेयो बर'फोरनि एकर्ड खिन्थु बे एकर्डनि गेजेरजों आसामनि हायेननि गासैबो ट्राइबेलफोरनोनो अट'नमि होनाय जादों खारन जोंनि एकर्डफ्रा गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनोबो जास्टिस होदों दा जेरैहाय बिटिआर एकर्ड जाबाय दा बै एमेन्डमेन्ट फैयोबा गासै 6 शिड्युल एरियाफ्रावनो बे माने एप्लिकेबल जाहैगोन माने जोंनो जेखौ बानायगोन जों नाजानायजों जों जेखौ हासिल खालामो बेयो इट बिकाम्स माने फर अल बयनिबो थाखाय जायो दा जोंनो लिड लागासिनो दं 6 शिड्युलनि मोनसे डेभेलपमेन्टनि मुभमेन्ट दा बेफोर बिराद गिदिर बाथ्रा लोगोसेयैनो दा एनडिएफबिनि केडार्सफोरनि रिहेबिलिटेसन दहाय जोंहा गबिन्द बसुमतारियाबो बुंलांबाय एसेल'थारसै बे नेक्स्ट बाजेटआव कमप्लिट जाहैनो हागौ आरो बाजेटआव फैसा हमजोबनांगौ नायदो जेरै गोदो एबसु आन्दलन जाबाय 93आव एकर्ड जाबाय जों एक्सग्रेसिया हिसाबै 1 लाख मोनदों मुंख्लं न'खरफ्रा बेनि गेजेरावबो माने पस्टमर्टेम रिपर्ट नांगौ पुलिस रिपर्ट नांगौ होननायाव बहुद माने मुंख्लं न'खरा 1 लाख थाखाबो मोनाखै आरो ओरैबायदि मोनसे प्रसेसजों बानायदोंमोन जेखौ फैसाखौ नांगौ माने सोरबा एप्लाइ खालामनांबा नांला होननो गोसो जायो ओरैबायदि हार्ड मोनसे माबा बिटिसिआव खुनु एक्सग्रेसिया बा रिहेबिलिटेसननि पेकेज गैया ओंखायनो बिएलटि केडार्सफ्राबो रिहेबिलिटेसन मोनाखै जायनि थाखाय बे समाव जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा काउन्सिलनि गावनि डिसक्रिशनारि फान्डनिफ्राय जा एसे हायो केडार्सफोरनो एफा एनै माबा माबि होदों आरोखि खिन्थु दा बिटिआर एकर्डआव गासै मिलिटेन्टफोरनो रिहेबिलिटेसननि थाखाय दिनै मोनसे पेकेज दङ मोनगासिनोबो दङ आरो रिहेबिलिटेसननि थाखाय गोबां ट्रेनिं होनाय जादों दा जोंनि बे गामि सोसननायनि बाथ्रायाबो दा जोङो जाहाथे ससियेल टेनसन जाया जाहाथे कनफ्लिक्ट जाया बेखौबो नायदों आरो जों कन्टिगुवास एरिया बोरै मेनटेन खालामो एसे सम लाथों खिन्थु साबसिन जाथों मजबुत जाथों बिनि थाखाय जोङो मावलांगासिनो दं नांगौ जायोबा बिनि थाखाय माखासे गामिखौ जोङो बारहोनांगौ जायोबाबो दानख'नांगौ जायोबाबो मोनफा मोननै गामि दानख'लांनायाव जोंहा जेबो गिदिर खहा जाया खिन्थु नोंनो 60 मेम्बार्स काउन्सिल बानायनांगौनि बेलायाव जोंनो बे एरियाखौ जेला कमप्लिट जाया अब्लासिम जोङो समस्तिखौबो दानाया थिग नङा खारन दा जुदि दायो थाबोनाय गामिफ्रा बाहेरायाव थाबोनाय जागोन बेफोर गासैबो बिथिंखौ नायनानै जोङो एसे धैर्य लानानै आवगायलांनांगोन आरो दिनै सर्टकाटखौनो लामा गैया जों एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायबाय बिटिसिआ आदै आसल बिनानै आन्दलन खालामदों मोनाखै एबसुआ 6 बोसोर आन्दलन खालामदों डेम'क्रेटिक बाहाय फ्राय माने 1100नि बारा मानसि बर' फिसाफ्रा जिउ गारनांदों रायजोखौ मोननाय जायाखै डिएलटिआ बै एबसुआ खालामनाय एकर्डआ जेबो गैला जों रायजो नङाबा जेबो गैला होननानै हाथियार लानानै ओंखारबोबाय नाथाय जोबनायाव हाथियार लानानै 5-6 बोसोर आन्दलन खालामनायनि परिणामावबो रायजोआ जायाखै दिनै एनडिएफबिआ स्वाधीन बड'लेण्डनि बाथ्रा बुंनानै हाथियार लाबोदों 35 बोसोर संग्राम खालामबोदों खिन्थु रायजोआ जाबोआखिसै बे एक्सपिरियेन्सफ्रा जोंनो माबा मोनसे फोरोंदों खिन्थु रायजोआ जाया होननायबो खोथा गैया बे मोनसे पलिटिकेल प्रसेस आरो बे पलिटिकेल प्रसेसआव गाबोन समफोर भारत सरकारनि पलिसिया मा जायो रावबो बुंनो हाया बे हिसाबै जोंनि एक्सपिरियेन्सफोरजों माने सियान जातिफ्रा मेसिउर जातिफ्रा फार्स्ट एक्सपिरियेन्सनिफ्राय सोलोङो होनदों सियान जातिफ्रा मालायनि एक्सपिरियेन्सनिफ्राय सोलोङो जों एसेबां सियान नङा बुङा नाथाय जों एसे साननो हानाय जाति बे हिसाबै गावनि फार्स्ट एक्सपिरियेन्सनिफ्राय सोलोंनांगोन सोरबा दिनै हाथियार लानानै आन्दलन खालामगोन साननै उनाव गुग्रुबगोन सोरबा धरना माबा माबि खालामगोन साननै उनाव गुग्रुबगोन बे आन्दलननि माबाखौसो माने धंस खालामलांगोन बेनिखायनो जोङो ओरैबायदि मेसिउर जाति जाबाय सम सिटुएसनखौ लायै पलिटिकेल प्रेसार टेक्टिक्सजोंनो बबेबा समाव जों आवाज होबाय बबेबा समाव माबाय जों बेबादिजोंनो आवगायलाङोबा दिनै जोंनि बर' हारिनि जारिमिनखौ मुलुगा लिरगासिनो दं माब्ला लिरगोन माब्रै लिरगोन जों मिथिया The new chapter of the Boro history is now being rewritten by the world.
We do not know जों मिथिया बबे इउनिभारसिटियाव लिरगासिनो दं इउर'पआव लिरगासिनो दं जानो हागौ आमेरिकायाव लिरगासिनो दं जानो हागौ एसियानि बबेबा देशआव लिरगासिनो दं भारतनि बबेबा संस्था लिरगासिनो दं नाथाय जोंहा हिस्ट्रियानो गैया बर'फ्रा जों दा हिस्ट्रि गायग्राफ्रा रावबो हिस्ट्रियान नङा नन हिस्ट्रियानफ्रा हिस्ट्रि गायगासिनो दङ कारण हिस्ट्रि राइटारबो गैया हिस्ट'रियानबो गैया जोंनाव हिस्ट्रिनि टिचार दं हिस्ट्रिनि स्टुडेन्ट दं खिन्थु हिस्ट्रिखौ बिश्लेषण खालामनो मानसि गैया जोंनाव नाथाय मालाय जातियाव हिस्ट'रियान दं बिसोर मालायनि हिस्ट्रिबो लिरो गावनिल' नङा दा जोंनि गेजेरावबो खालि गावनिल' हिस्ट्रि लिरग्रा नङा पृथिबिनि हिस्ट्रिखौबो बिश्लेषण खालामनो हाग्रा हिस्ट्रियानफोरनि गोनांथि दं दा जोंनि जारिमिनाबो लिरजागासिनो दं दा गोदान जारिमिना थांनाय जारिमिनाव थांबाय दा गोदान जारिमिनाबो लिरजागासिनो दं बेवहाय जोंनि कन्ट्रिबिउसना मा जागोन जोंनि बर' हारिखौ दिनै मोनसे आदर्श हिसाबै मानिनानै गोबां फिसा फिसा जातिया थांनानै थानो नाजादों दिनै बिटिआर मडेलखौ कार्बि आंलंआ नांगौ होनदों एनसिएलआ नांगौ होनदों जोंनि तुलनायाव बिसोर गोजामसिन बरखालेन्डआबो नांगौ होनदों जों मडेल जाबोदों आरो जोंनि हारिनि संग्रामा फिसा फिसा जातिफोरनि सारा बिश्वआवनो मोनसे मडेल जाबोदों बेखौनो प्रट' नेसनेलिज्मबो होनना बुंदों दा बेबादि जानो हानाय जातिया गावनि मोनसे आदर्श स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामलांनानै आवगायलांबाय थानांगौ राजनैतिक प्रक्रियाखौ लांबाय थानांगौ आरो साफ्रोमबो जाहाथे समाजाव रंजा बाजा पावारनि जे गोहोमाव सिरियास थिंकिंआ जाहाथे गोमानानै थाङा एसे गद गोनां सिन्ताफ्रा जाहाथे गोमानानै थाङा बेखौ मोनसे जेनेरेसनाव हमथाना लाखिबाय थानांगौ आं बेखौसो दिनैनि दिनाव खावलायदों नोंथाङा बिएससि बिटिसि आरो दा आथिखाल बिटिआर बे गोरोबथासिम नोंथाङा सासे आन्दलनगारिमोन आरो दा फैयै फैयै नोंथाङा सासे आसाम गभर्नमेन्टनि सासे दैदेनगिरि बा सासे मन्थ्रि बे हिसाबै बिटिआरनि दफाफोरा माखासे आद्रा जानानै थाबोबाय दा दिनैसिमबो जाफुंजोबाखै बेखौ मा पलिसिजों थांब्ला जाफुंजोबगोन होननानै नोंथाङा सानो पलिसिनि आंखाल गैया पलिसिया राइट खालामगासिनो आं दायो बुंलांखाबाय सम लागोन जोङो विन्डिकेलि उरमुर मावनो थांनानै काउन्टार मुभमेन्ट स्टेट क्रिएट खालामनो नाजायाखै काउन्टार मुभमेन्ट फैबा जोंनि जानांगौआबो जानाय नङा जों खुब स्पिडै थांनांगोन आरो मिज'राम एकर्डआ माला जायामोन 1985 बरखालेन्ड एकर्डआ माला जायामोन 85 आसामनि एकर्डआ माला जायामोन 85 त्रिपुरा एकर्डआ माला जायामोन खिन्थु बिसोरो दिनै 85 निफ्राय दिनै लायोबा 30-35 बोसोर गोलाव सम दासिम बिसोरनि दफाफ्रा मावफुंजायाखै खिन्थु बिदि होननानै फेलियर नङा मावगासिनोबो दङ जोंनिया दिनै 4 बोसोर 5 बोसोर थांबाय जोंनो माखासे सम नांबावगोन आरो आङो मिडियायाव बारा बुङा आं बिनि कनसिकुवेन्सखौ मिथिगौ आङो जि मावदों मा जागासिनो दं बेखौ मिडियायाव बांद्राय बुंबाय थायोबा बेनि कनसिकुवेन्सआ मा बेखौ आं मिथिगौ खारन बे एसेबां बोसोर गोलाव समनि एक्सपिरियेन्सआ आंखौबो एसेबाबो मेचुरिटि फैहोदों साननो गोहोदों खिन्थु दा जोङो जिरायाखै चिफ मिनिस्टारजों रायज्लायबाय थादों चिफ मिनिस्टारा अलरेडि मोनसे मिनिस्टारफोरनि दायित्वबो होदों आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गासै लिडारशिपआ बिटिसि चिफआनो होबाय थादों जों बिटिसि चिफखौ मदद होबाय थादों एनडिएफबिनि लिडार गबिन्द बसुमतारी बेखौ जों मदद होबाय थादों आंनि बिथिंनिफ्राय आं मा मावदों समासो बुंगोन खारन आङो ओरैबादि मानसि जिबनाव बहुत पजिटिभ जिनिस आं इनिसियेटिभ लाबोबाय आं दिनैसिम बुंनानै लायाखै खिन्थु बारा गोबाव गैला आं मा पजिटिभ जिनिस स्टार्ट खालामामोन बेखौ मानसिफ्रा बुंनो आरम्भ खालामसिगोन खारन साइलेन्ट मुभमेन्ट नांगौ मोनसे जातिया थांनानै आरो जोंबादि फिसा फिसा जातिफ्रा एसे साइलेन्ट मुभमेन्टखौ खालामलांबाय थादों बे गोरोबथाया राइट डाइरेक्सनाव थांबाय थादों आरो बारा गोबाव गैला रिहेबिलिटेसनाथ' नैबे बाजेटआव जोबगोन गामि सुफुंनायल'सै बाखिथ' गैलायानो जेबो प्लास बे 1500 कोटि बेथ' अनगयिं प्रसेस डेभेलपमेन्ट प्रग्रेस दिनै नोङो बेखौ कमप्लिट मोनजोबनो थाखाय बहुत बोसोर नांनोबो हागौ खारन आगोल हाग्रामा महिलारिया मोनसे मा जादोंमोन जे बे जायगायाव दालां बायबाय बमा होनानै लामा उरायहोबाय दालां बायबाय बिल्डिंबो सिफायबाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया नङा थाब लुफिनथाबनो थाब लुफिननो दायित्व होनानै 500 कोटिखौ लोगो लोगो 50% रिलिज हरदोंमोन आरो बे हिसाबै बिसोर एसे थाब खामानि मावनो हादों खिन्थु गभर्नमेन्ट अफ इन्डिया दायित्वसो हरदोंमोन मोनसे दालां सिफायदों लामा सिफायदों बिल्डिं सिफायदों बेखौ थाब लुनानै लाफिन नङाबा मुस्किल लुनानै लानो हादों खिन्थु दिनै जे 1500 कोटि बेखौ प्रजेक्ट वाइसआव हरगोन मोनसे प्रजेक्टआ एप्रुभ जाबासो फैसा हरगोन आरो
बे हिसाबै बिदि ज' हरनानै दोननाय बाथ्रा गैया जोंनि थाखायबो मोजां बे जालांगोन केन्सार इन्स्टिटिउटनिफ्राय लानानै मेनेजमेन्ट इन्स्टिटिउटनिफ्राय लानानै एइम्सनि मडेलाव बेफोर गासिबो जालांनायनि लामायाव दं सेन्टार अफ एक्सेलेन्स नाथाय माखासे सम नांगोन आरो Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से ट्यूशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CSS का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. आंनाबो मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे थाबसिन जाबाय आरो ओमफ्राय बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम फ्राइडे टेस्टफोर जानाय वार्डआव मा जानाय इयाव मा जानाय बेखौ नांगोन ओमफ्राय रिजनिंगफोर इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंस भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.